खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव जम्मु काश्मीरनि गिख्रंथाव बोथोरनि थासारिखौ लाना मोनसे गिदिर रादाब होनो आवगायदों। जम्मु काश्मीराव बोथोरा गिख्रंथाव थासारि। जम्मु काश्मीराव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। बे गिख्रंथाव जाथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, जम्मु काश्मीराव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव हरखाब दैबाना जानानै गोबां न' बांफोरा खहा जालांदों। बेनि अनगायैबो हा गिसिखानाया जम्मु श्रीनगर हायुङारि राजालामायाव होथेदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव थासारिजों 3 सुबुंनि जिउ खहा आरो 40 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लायावबो गोबां दैबानाजों गिख्रंथाव थासारि जानानै दं आरो बेबायदि गिख्रंथाव थासारिजों गोबां सुबुंफोरा थाबथानानै दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव थासारिनि थाखाय खुंथाया रैखाथि हाबाफारि लागासिनो दं। आरो बे समाव फिन फोरमायबावोदि जम्मु काश्मीराव बोथोरा गिख्रंथाव थासारि। जम्मु काश्मीराव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। बे गिख्रंथाव जाथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, जम्मु काश्मीराव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव हरखाब दैबाना जानानै गोबां न' बांफोरा खहा जालांदों। बेनि अनगायैबो हा गिसिखानाया जम्मु श्रीनगर हायुङारि राजालामायाव होथेदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव थासारिजों 3 सुबुंनि जिउ खहा आरो 40 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लायावबो गोबां दैबानाजों गिख्रंथाव थासारि जानानै दं आरो बेबायदि गिख्रंथाव थासारिजों गोबां सुबुंफोरा थाबथानानै दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव थासारिनि थाखाय खुंथाया रैखाथि हाबाफारि लागासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।